तो रायजोफोर एकदम फुरा इम्पर्टेन्ट आपडेट लाना फैलायबाय नोंथांमोनहा नुखाबायना नुवाखै बेखौथ' आं बुंनो रोंला नुबायब्लाबोथ' आंनि चेनेलाव नायलांदो अब्लाबो नुबायब्लाबो माने फुरा इम्पर्टेन्ट आपडेट आरोखि ना तो भिडिअआव थांनायनि सिगां गासैखौबो खनसे गोथार गोसोजों खुलुमहरनाय थाबाय रायजोफोर लोगोसे आंनि रिंहा बड' चेनेला फिन आरो खनसेबाव सानफ्रोमबोनि बायदि गोथार गोसोजों गासैखौबो बरायनानै लालायबाय नै रायजोफोर आङो नोंथांमोननो सानफ्रोमबोनि बायदि जे दिनैबो माने गोदान ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोनहा भिडिअनिफ्राय दा ओंखार भिडिअखौ जोबजासे नायलां आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लांदो ओमफ्राय बै बेल आइकनखौबो थुनानै माने अलाव होनानै लादो जेन' सानफ्रोमबो आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांनाव फार्स्ट आपडेट जानाय बायदि आरो नोंथाङा फार्स्टनो भिडिअखौ नुनाय बायदि थ' रायजोफोर भिडिअआव थांनायनि सिगां आङो भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो देखायनो सानदों बेनि उनावसो आङो नोंथांमोनजों सावरायगोन जे मा आपडेट जादों नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रो थ' चलो रायजोफोर बिदिबा भिडिअ क्लिपखौ नायलांग्रोदो दे धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्टसापरि सरमनबारिनि आसलथे माबायदि जाथाय जादों जोंहा 16 खुन्थिया बोलि फुजा होयो ओमफ्राय रायजोफोराहाय 16 खुन्थिया 18 खुन्थियानि होनो होदो आरो बिबार ओमफ्राय दा जोंहा मोनहथारै मानिनो हाया आरो जों बोलिखौनो लागोन 16 खुन्थियानिखौनो ओमफ्राय रायजोफोरा जबरदस्तियै 18 खुन्थियानि बिबार होनो होदो आरो बेसेबांसो गामियाव नोंथांनि गामियाव नोंथांमोननिजों मिलायनानै धर्मआ बिबारबो दं बोलिबो दं बिसोरनाबो 18 खुन्थियानियाबो बिबारबो बोलिबो होयो आरो ओमफ्राय जोंनिया 16 खुन्थियानि बोलिल' आरो ओमफ्राय जोंखौ दा बोलिल'खौ होनो होआ गावसोरनि बायदि होनो होदो आरो दा मा आसा खालामदों दा आं रायजोफोरनिफ्राय एसे मदद लुबैदों आरो जेनेबा बोलि आफादनिफ्राय एसे मदद लुबैदों नोंसोरना बोलि बाथौआवनो दङ बोलि बाथौआवनो दङ फुजा आरि होनो नागिरब्ला फुजाबो होनो होआ बिदिनो फुजा होनो नागिरबा बोलि बाथौखौ दायना अजा जेनेबा दायना अजा सोलोंनाय मानाय बिदि होनो ओमफ्राय आरो बिसोरो बिदिनो मिटिंफोर जायो हरावसो मिटिं जायो ओमफ्राय दाख्लैबो मिटिं जादोंमोन ओमफ्राय मिटिङावबो 16 खुन्थियाखौ होनो होआखै 18 खुन्थियाखौल' होनो होदों बेनि बेलायाव आयेननि माबाफोर राहाफोर लादोंमोन नामा रायज्लायदोंमोन आयेननि राहा लादोंमोन थानायाव थांदोंमोन थानानि मानसिफोरा माबानि बिएलटि अफिसाव खबर होदों खबर होनानै मिटिं जालायनाय जादोंमोन ओमफ्राय बिसोरबो रायजोजों ज' बिदिनो मिटिं जालायनानै होमबाबो बिसोरबो 18 खुन्थियाखौनो लानो होदों आरो 18 खुन्थियाखौबो दा बोलि होनो होदों बोसोरथाम ओमफ्राय बेनि उनाव बिबार होनांगौ आरो ओमफ्राय जों बिदिखौ मानिनो हाया आरो जोंना बिथांमोना नोंथांमोनखौ भुल नारसिनो नामा नारसिनो दाख्लैबो बिदिनो हानि माबायाव जोंनाव फैनानै मोनायावल' फैयो न' बुसिनानै होखारहरनायनि बिदि बुंदों आरो दायना अजा होखारहरनांगौ मानांगौ न'निफ्राय बे गामिनिफ्राय बिदि होननानै माबा होनफैदो आरो मोनायाव बयकट खालामनानै दोनदों नामा औ बयकट खालामदों हाबनो मोना रावबो लामायाव साइनबर्ड दोनना दोनदों जायनो हाबैनि 5000 फाइन होनांगौ जाहैदों रायजोफोरनो माबायदि सलुसन खालामजानो लुबैयो आङो जोंनि बोलि आफादनिफ्राय एसे मदद लुगैदों आरो जाहाथे बोलि आफादा जोंखौ एसे मदद खालामगोन बोलि आफाद माने गुदि बाथौ 16 खुन्थियानि बाथौ बोलि आफादनि मदद खालामजानो लुबैदों आरो सिगांफ्राव न'खरनि जानानै बिथांमोननो खोन्थादोंना खोन्थायाखैमोन जेंनाखौ खोन्थादोंमोन रायजोआव मिटिं जालायखानायमोन ओमफ्राय मिटिं जालायनायाव बिसोरबो होनदोंमोन बोसोरथामल' लानो हागोन होनदोंमोन बोसोरथामखौ मानिदोंमोन जोंबो बोसोरथामखौनो 16 खुन्थियाखौ लानोसै होननानै मानिदोंमोन गेजेर खन्द'आव बिसोरो मा उल्था पाल्टा खालामफिनगोन मिथिया बोसोरथामखौनो लाजोबनो होदिया फुरा दावराव दावसि जाबाय आरो न'खराव थांनानै नोंथांनि न'खराव थांनानै बिथांमोना माबा मोनसे खालामहैदों दावराव खालामहैदों गेजेर गेजेर लानो होआखै आरो गामिया मा गामि सिमेन्टसापरि सरमनबारि दाख्लैहाय फार्स्ट मिटिं जाजेननायावबो आइल' हारसिंमोन आफा गैयामोन हिनजाव मानसि हारसिङाव हरनि 7टा 8टायाव बिसोरो मिटिं खालामनानै बिदिनो एसे दावराव दावसि जादों बुलायनाय जादों आरो दाख्लैबो सेकेन्डआव
बिसोरो जोंनि न'आव बिदिनो मोनायावसो फैयो सानाव फैया बिसोरो मोनायाव बिदिनो फैलायबाय फैनानै होखारदो न' बुसिनानै होखारहरनोसै मानोसै दायना अजा बिदि होनफैदो आरो हा फाननो मोना ओंखारलां होनदोंमोन आरो दाख्लैबाव माने हाखौबो फाननो मोना हाखौबो फाननो मोना माने डाइरेक्ट ओंखारलांनांगौ गावसोर न' बुसिना ओंखारहरसिगोन आरो माने दायना अजा आरो माने इ सल' खन्थियानिया औ जोंखौ होखारो आरो होखारग्रा मानसिया माबायदि थाबनि माबायदि आखुनि जानो हागौ सिनायो गामिनिनो नामखौ बुंथ'ला गामिनि मानसिफोर सानैसो दङ बेनि गेजेराव नोंथांनि न'खराव फैनानै नोंथांमोनखौ बेबायदि हाराहास्ति खालामफैग्राखौ सोरखौबा सिनायो नामा? सिनायो गामिनि गोजा नामखौ होनाबाबो जागोन नामा बे हिसाबै गौथुम आरो लोगोसे प्रसासन आरो सरकारखौ मा राहा लाजानो लुबैयो जिथु अयनाय नोंथांखौ खालामदों गोख्रों आयेन लाजानो लुबैदों थाबैनो जाहाथे जोंबो न'आव सान्तियै थानो हानायनि थाखाय जोंथ' दा न'खराव सान्तियैबो थानो होना आं दिनै इदि होदों दा आइमोनखौबा मा खालामगोन आंथ' न'आव गैयाना आं चिराङावसो दङ बेसेबांनिफ्राय नोंथांनि न'खरखौ बेबायदि नासयबोनाय जोंनि न'खरखौ बोसोरथाम जासिगोन नामा बे एबारजों बोसोरथाम जासिगोन धोरोमखौ लानानै दावराव दावसि गोदान आपडेट नोंथांमोनाथ' नुखाबाय भिडिअखौ नायनानै मा रोखोम मोनदों कमेन्ट खालामदो दा लास्टाव आंबो बे भिडिअनिनो सोमोन्दै फंनैसो माने बुंनो सानदों जे धोरोमखौ लानानै दावराव दावसि निस्सय नंगौ रायजोफोर जामारो जोंनि बड'लेण्डआव दिनैसिमबो दासिमबो ओमफ्राय नैबे समसिमबो माने गोबां जायगाफोराव धोरोमखौ लानानै एना एनि माने जेंना सिखांबाय थायो ओमफ्राय दिनै नै सिमेन्ट साफारि ना माबा मोनसे होननाय जायगायाव मा होनदोंमोन आं माने एसेग्राब गोसोआव गैला गामिखौ भिडिअखौ नायफिनाब्ला नुनाय नंला जेखुनु जाय हक बे जायगायाव माने धोरोमखौ लानानै दावराव दावसि रायजोफ्रा माने जर जबस्थि खालामदों जाहैबाय दा बेनो जर जबस्थि खालामनाया मोनसे धोरोमखौ लानानै बयबो मानसिया संसाराव थांनानै थायो आरो थांनानै थासान्दियाव बयनोबो मोनसे धोरोम नांगौ दिनै नोंथाङा जुदि संसाराव थांनानै थानोबा धोरोम नांगौ आरो नोंथाङा जुदि संसाराव थांनानै थासान्दियाव धोरोम गैया होननानै बुंनो हाया दिनै नोंथांनावबो माबा मोनसे धोरोमा दङ दिनै बे जाय नासयजादों बेनावबो माबा मोनसे धोरोमा दङ थिग दिनै जाय मानसिया जे धोरोमखौ मोजां मोननानै लाबाय बियो जोनोमनिफ्रायनो बेनोखा बेनि बिबौनि बिबौ बिबौनि बिबौ बिबैनि बिबै बेनिफ्राय लानानै फैनानै दिनैसिमाव प्रेजेन्टआव बे धोरोमखौ लानानै दं अब्ला दिनैनि समावसो धोरोमखौ सोलायनांगौ दिनैनि समावसो मा जाखो धोरोमखौ सोलायनांगौ बे अबेनि बाथ्रा बेलाय बे बाथ्राया माने गनायथाव जागौ ना गनायथाव जाया बेलाय दिनै आंनिब्ला आरोखि आंनि धोरोमनिब्ला बे बाथ्राया जिबनावबो माने थैजासिमावबो बे बाथ्राया गनायथाव जागौ नङा बे बाथ्राखौ मालाबाबो गनायनो हाया जाय मानसिया जे बुस्थुखौ मोजां मोननानै लायो आरो जाय मानसिया जे बुस्थुखौ मोजां मोना बे बुस्थुखौ बे मानसिया लाया मिथिबाय आरो बेथ' धोरोमनि बाथ्रा धोरोमा मा धोरोमा जोंनि थांनानै थानायनि थाखायल' नङा धोरोमा माने जोंनि जिउनि लामानि थाखायबो जोङो धोरोमखौ माने थिग खालामनानै लायो थांनानै थानायनि थाखाय गावनि जिउनि थाखाय गावनि न'खरनि थाखाय जोङो धोरोमखौ थिग खालामनानै लायो ओमफ्राय धोरोमखौ माबा मोनसे धोरोमखौ लानानै संसार जानायावबो जुदि गोबां मानसिफ्रा हेंथाब्ला बे बोरै गनायथाव जागौ दिनै आंनिबा बै बिब' जायो ना बिनानाव जायो बेखौथ' आं मिथिला जेखुनु जाय नासयजानाय न'खर माने 16 खुन्थियानो बाथौ धोरोम आरोखि बोलि होग्रा ओमफ्राय ओरैहाय फारसेथिं माने जर जबस्थि लानो थिनग्राफ्रा 18 खुन्थिया बाथौ धोरोम बोलि होग्रा बिबार होग्रा थ' बिसोरनिफ्राय जर जबस्थि फैदों जे बोलि होग्रा बाथौ बे धोरोमखौ लानो मोना माने लानो मोनो बिबार होनांगौ मानोना बोरै जिखुनु जा आरोखि ना माने दा धोरोम समयसायाथ' धोरोमनि जेंनासो जादों खिन्थु रायजोफोर मोनसे खोथाया बेनो
आंथ' गोबाव खालामखालाय जाहैबाय भिडिअनिफ्राय ओंखारनोसै आं एकदम नोगोद गरम खर'बो नोगोद सादों रायजोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ जेरैब्लाबो नुखाबाय आंनिफ्राय मोनसेल' खोथा आङो लास्टाव बुंगोन रायजोफोर जोंनि बे सनानि बड'लेण्डआव मिथिबाय सनानि बड'लेण्डखौ अरनि बड'लेण्ड खालामनो मालाबाबो दासान धोरोमनि दावरावआ ओरैबायदि गिदिर जागोन धोरोमनि बेफोरबायदि जेंना लाबोयोब्ला माने धोरोमखौ लानानै जुदि दावराव दावसि खालामनो सानदोंब्ला बे दावरावआ माने एसेल' गिदिर दावराव जानाय नङा आरोखि ना ओरैबायदि जोंनि बे समायना बड'लेण्डआव माने लेथेर फिथेर बे बुस्थुआ सानसेब्लाबो धोरोमखौ लानानै जुदि जेंना खालामबाय थायोबा बे बुस्थुआ माने फुरा लेथेर फिथेर जाजोबगोन माने दावरावखौनो बुंब्लाबो बुंस'नो हानाय नङा आरोखि ना सानब्लाबो सानस'नो हायै बेफोरबायदि दावरावआ जोंनि बड'लेण्डआव जागोन थ' रायजोफोर आङो दिनैनि गुसुं भिडिअखौ माने ब्लग टाइप खौरां टाइप माने लानानै फैबाय नोंथांमोननि थाखाय नोंथांमोनहा जोबजासे भिडिअखौ नायबाय होननानै आं गोबांथार माने आसा थाबाय ओमफ्राय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनबायबा मोनसे लाइक खालामना होलांदो आरो लोगोसे जोबथारनायाव खावलायबावबाय चेनेलखौ जुदि गोदानब्ला साबस्क्राइब खालामा लाबानो ओरैनो दाथां साबस्क्राइब खालामना गालां चेनेलखौ ओमफ्राय बै बेल आइकनखौ थुनानै अलाव होनानै लादो थ' रायजोफोर गुसुं भिडिअ बेनोमोन बाय बाय थेंक इउ